DC आरो SP नो जों खबर हरबाय, जों लोगो हमबाय, रायलायबाय, गोख्रों जों डिमान्ड होबाय बे रेपिस्टफोरखौ कालप्रिटफोरखौ जेरैखि जाया दिनै मोनानि गेजेराव हमनांगौ होननानै जों दाबि होदों आरो जोंनि SP नि दैदेननायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना जोंनि प्रेजेन्सआवनो लगे लगे सानैखौ हमदों आरो सासे गुन्डाखौ मोनायाव हमदों, खारबायमोन बिथांमोना गासिबो। दा दिनैहाय दायनिगिरिफोरखौ, कालप्रिटफोरखौ, रेपिस्टफोरखौ जोंनि जिल्ला प्रशासना SP नि दैदेननायजों, DC नि दैदेननायजों बिथांमोना जे साजा होनो थाखाय आयेनगत भाबै दिनै बेबस्था लादों, हमनो हादों। बिनि थाखाय जों जिल्ला ABSU नि बा गासै रायजो राजा जानानै बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों, जोङो रायलायबावगोन गाबोनबो। दिनै सानदेखाय जों थाङाखै, जों जगाजग लाबाय थादों। गाबोन जों फर्मेलि डिसकासन खालामगोन, जों डिमान्ड खालामगोन जिहेथु बे जाथाया समाजनि थाखाय खुनु गनायजाथाव नङा, जायखौ जों दिनै नुबाय, भिजुवेलाव जों नुबाय, भिडिअ'आव। दा बिनिखायनो बिनि थाखाय उचित जोंनो न्याय नांगोन। पक्स' जि धारा दङ बाहाय, जिहेतु माइनर रेप केस जाबाय, बे माइनर एजनि पक्स'नि गेजेरजों बिनि बिसारा थाबैनो जानांगौ। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोबोद गोसोआव दुखु मोननाय, खुद्रिनाय जोंनाव दिनै फैदों बे थासारिनि खौरांखौ जों मोननानै। मानोना बियो जोबोद खारसि बिरसि थासारि, लाजिनांथावथाव, दुखुनांथावथाव। मानसि समाजाव बेबायदि मोनसे कान्ड हाबाफारिखौ जों रावबो सहायनो हाया, गनायनो हाया। जोङो मैया खोथाखौ रोखायै खोनानो मोनबाय जे थांनाय जुलाइ दाननि 20 तारिखआव जोंनि बेंटल ओनसोलाव थानाय सेरफांगुरि होननाय गामिनि दासो क्लास 10आव फरायबाय थानाय जोंनि बिनानाव, बर' जोंनि बिनानाव, बे बिनानावखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय तालिगाव ओनसोलनि माखासे दुष्टफोर, माखासे गुन्डाफोर, जायफोरनि मुङा दिनै बाहाय जोङो खोनानो मोनदों बिथांमोननि रिपर्ट बायदि नासिरुल आली होननाय बिथांजों लोगोसे आरो सानै बाहाय गुन्डाफ्रा दंबावो। दा बाथ्राया मा जादों, 20 जुलाइ खालि बे जोंनि 10 थाखोआव फरायबाय थानाय बिनानावखौ नासिरुल आलीया गावनो बेंटलसिम थांनानै बे बिनानावखौ थिखांनानै लाबोबाय। लाबोनानै काजलगावनि खोलाहा थानाय दांथल बै भुपेनेश्वर हाजो बिसिम बेरायहैदों आरो बेखिनियाव सानै गुन्डाफ्रा, सानै बदमासफ्रा बिजों लोगोआव ओंखारफाबाय। दा बे साइडआव 1 घन्टासो टाइम पास खालामनानै बिसोरो फिन आरोबाव काजलगाव तालिगाव ओनसोलाव फैफिनदों आरो बेवहाय फैनानै बे जोंनि दाय गैयै जे बिनानाव, बे बिनानावखौ मोनसे धाबायाव जौ लोंहोदों, अयथासार खालामनायनि जि मोनसे सिन्ता, गाज्रि मोनसे नोजोरजों बिनानावखौ जथेस्थ' जौ लोंहोनाय मानाय सेन्स गैयै बिदि खालामनानै तालिगावनि साहा थानाय साथिपुर होननाय गामियाव जाय कालप्रिटआ बाहाय दंफायो साथामनि गेजेराव सासेनि न'खराव लांनानै 3 घन्टा रुम सिङाव बेखौ आबद्ध खालामनानै इनाय अयथासार रेप खालामदों। ओरैबायदि गिलु बालु। आरो बे रेप जाखांनायनि उनाव बे कालप्रिटआ जाय लायदोंमोन बेनो बेखौ बेंटलाव दोनहैफिनदों। जों मिथिनो मोनदों बे बिनानावखौ गिलु बालु माखासे बाथ्राजों दम होनानै दोनदों, जायनि थाखाय बियो 20 तारिखनि उनाव खुनु न'खरावबो आरो रावनोबो बे गिलु बालु जाथायखौ बिथाङा फोरमायनो हायाखै, सिरियैनो थाबाय थादों। नाथाय गुन्डागिरिफ्रा, गाज्रि आखुनि मानसिया सानसे नङा सानसे जेयाव गोग्लैयो होननाय बायदि बे गुन्डाफ्रा बे कान्दखौ, बे जाथायखौ मबाइलाव भिडिअ' खालामदों। भिडिअ' खालामनानै गावसोरनो बेखौ हगारबाय, फेसबुकआव, ससियेल मिडियायाव हगारबाय, प्रसार जाबाय। नै दाखालैसो साननैसो सिगांसो गामिनि मानसिफ्रा नुबाय, गथ'नि बिब'आ नुबाय, सिनायबाय, सिनायनानै सोंबाय नंगौ जाथाया। बिनिफ्रायसो जोंनो मैया खबर हरबाय। हरनाय लोगो लोगो जोङो DC आरो SP नो जों खबर हरबाय, जों लोगो हमबाय, रायलायबाय, गोख्रों जों डिमान्ड होबाय बे रेपिस्टफोरखौ, कालप्रिटफोरखौ जेरैखि जाया दिनै मोनानि गेजेराव हमनांगौ होननानै जों दाबि होदों आरो
जोंनि एसपिनि दैदेननायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना जोंनि प्रेजेन्सआवनो लगे लगे सानैखौ हमदों आरो सासे गुन्दाखौ मोनायाव हमदों, खारबायमोन बिथांमोना गासिबो। दा दिनैहाय दायनिगिरिफोरखौ, कालप्रिटफोरखौ, रेपिस्टफोरखौ जोंनि जिल्ला प्रसासना एसपिनि दैदेननायजों, डिसिनि दैदेननायजों बिथांमोना जे साजा होनो थाखाय आयेनगत भाबै दिनै बेबस्था लादों, हमनो हादों। बिनि थाखाय जों जिल्ला एबसुनि बा गासै रायजो राजा जानानै बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों। जोङो रायलायबावगोन गाबोनबो, दिनै सानदेखाय जों थाङाखै, जों जगाजग लाबाय थादों। गाबोन जों फर्मेलि डिसकासन खालामगोन, जों डिमान्ड खालामगोन। जिहेथु बे जाथाया समाजनि थाखाय कुनु गनायजाथाव नङा, जायखौ जों दिनै नुबाय, भिजुवेलाव जों नुबाय, भिडिअ'आव। दा बिनिखायनो बिनि थाखाय असित जोंनो न्याय नांगोन। पक्स' जि धारा दङ बाहाय, जिहेतु माइनर रेप केस जाबाय, बे माइनर एजनि पक्स'नि गेजेरजों बिनि बिसारा थाबैनो जानांगौ आरो बे आयेनगत बिसारनि गेजेरजोंनो जों लुबैयो बे कालप्रिटफोरखौ थाबैनो फासि होनांगोन बा जिउ जोबजासिम साजा होनांगोन। जों बेखौ डिमान्ड खालामगोन आरो आं दिनैहाय जों एबसुनि जानानै जोङो खावलायदों जोंनि आसाम गभर्नमेन्ट, जाय दिनै सरकार दं, जाय दिनैहाय चिफ मिनिस्टार दं, मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि मोनसे रायजोखौ बेंनाय, जोबोद गोख्रैनो बेंदों। जोङो एप्रिसियेट खालामगोन, बिथांखौ जों साबायखर बावो। जों नुदों जे थांनाय समफोराव गुबुन गुबुन ओनसोलाव, गुबुन गुबुन जायगायाव जेब्लानाखि माने इलिगेल अप्रतिकर माने जेब्ला खान्द जायो, माने आयेननि बिरोधि खामानि जायो, बेफोरबायदिखौ मालाबा रेप जानाय, मार्डार जानायाव लगे लगे एनकाउन्टार खालामो, लगे लगे न'आव थांनानै दुष्टनि न'खरखौ बुलडोजार लागायो। बेबायदि एखे नोजोरजों जोंनि बे जाथायखौबो जोंनि आसाम गभर्नमेन्ट, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समान नोजोरजोंनो जोंनो जास्टिस होगोन, जास्टिफिकेसन होगोन, जों बेखौ लुबैदों। दा जाय कालप्रिटफ्रा बे खामानिखौ मावदों, बिथांमोननि न'खौबो बुलडोजार लागायनांगौ, बिथांमोनखौ बे समाजनिफ्राय मा होनदों गैया खालामनांगौ, जों बेखौ डिमान्ड खालामदों। बेबायदि आखुनि मानसिया बे सिभिल समाजाव, बेबायदि डेम'क्रेसि हादराव थांनानै थानायनि खुनु मोन्थाय गैया। गतिके बेनि बेबस्थाखौ प्रसासना आरो आसाम गभर्नमेन्टआ लानांगौ, जों बेखौ गोख्रोङैनो दिनै डिमान्ड खालामदों।